ओरैबायदि एफा बिउटिफुलखौ लानानै खारनो लुबैया सोर बेलाय सोर हानो आंनि महरजोंलै आयै थ' बिउटिफुल लेडिसखौ खररपति मोनगौमोन आङो अ मा गो दाबो मोनगोन आङो खररपति हौवा आरोना आयै खुलुमबाय सानाफार आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सय माजेयाव फबाननाय महर लानो सानाफार दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद मोनजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदान मोननानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होला लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओरैबायदि अबस्था बिदाखौ लायनो टाइम जाबाय 4टा जानोसै बाम जानानै नै गैला गोदो उन्दुलांबाय आरोना आदा गालांनानै लाइथाव जायो ना बानानै लांथाव जायो गरमाव ओरैबायदि अबस्था आंहाबो माने दासो लुस्र'खांदों बेलासिनि खनसेबाव ओमफ्राय नाइटिसेयाव दख'ना गानसै थ्रोबनो टाइम जाबा होननानै जास्ट दासो ओरैनो 15 मिनिटल' जिरायनो मोन्दों आङो दख'ना थख'ना रेडि खालामखाबायमोन आरोना माने गाननानै ब्लड लायनोसैमोनल' गोदोसो उन्दुलांबाय नै खम जारला बिबाजै हाइलुरि ब्लग्सखौसो लाफादोहाय अननानै होनदां उन्दुनाय टाइम जाबाय बेहा माने टाइमानो अबेला मिलाया आरोना मा होनना बुंनो बिमा फिसा लेथेर फेथेर जिबन थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआ बेजों लोगोसे नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो फोथायाबो ओमफ्राय नै मालाय फोथा टिपखौ नै नाथाख्रियावबो लगायो जाहैदों मिनिनानै थैनाय बे गथ'खौ उन्दुनोबा उन्दुनो दहाय दसे उन्दुदेनानै होनबाय थाबाय आङो आरो उन्दुआबा उन्दुआ आदाखौ लायनांगौ आदाखौ लायनानै फैनानै उन्दुनोसै होनबाय बहा जाबावनो बेस्रा बामजानानै दल' थलथब आरोना उन्दुथोंसै उफाय गैया फैबाय बाफा माला बाजिजों लाबथारनाय नोंखौलाय नुवाखै आगैखौ उन्दुनायखौ नों लांफैनो हायालायनो नोंखौलाय माला आङो बाजिजों लेंहरफानाय आंनो लायबाय थायो आगैखौ गालांनानै मानानै एक्सुवेलि उन्दुलांदोंमोन बेस्रा आङो जुदि गालांनानै फिउ थाङोबाबो थांनानै फैनो हागौमोन खिन्थु खुनु गेरेन्थि गैयाना दा सानसुमालाय आब'मोनाबो उन्दुलाजोबदों न' सिङावसो बयबो बोरै गालांनो ओइ ओमफ्राय आंनि फिसाया बाकासनिफ्राय मोनसे अफार लानानै फैदों मा होनदों बाबा मोजां खिथासै दे मोजां माइक नांगौ माइक माने नोङो सोरबा लोगोखौ नोंनि बाकासाव एडमिसन लाहोनो हायोबा माने लाफैथों होनना लाहैनो लुगैयोबा बा नों लोगोआ लानो लुगैयोबा बा नों बेखौ लांनो हायोबा कार्ड हरखादों नोंनो आच्छा नों सासे लोगोखौ माने नों हेल्प खालामनो हायोबा मेमनि मोननिबो हेल्प जाबाय ओमफ्राय बै लोगोनिबो हेल्प जाबाय ओमफ्राय नोंहाबो गिफ्ट मोनबाय बैहा जाय एडमिसन लागोन बेहा अके ओमफ्राय नोंहाबो गिफ्ट मोनगोन गिफ्टआव मा मोनगोननो दे सोंबानो जाबाय नों सोरबा लागोन नामा आरो दालाय माला सोंबावनो सामार बेगसो जालायलांबाय सोंबानो जाबाय नों स्कुलाव लास्टाव मा होनो एसे गथ'फोरखौ आरो 3, 4, 5 4सिम 5सिम बुजिबाय मेमा होनदोंबा सोंबानो जाबाय आरो बेबायदि जादों आरोना सोरबाफोर लाहोनो हायोबा नै बेनो गिफ्ट मोनगोन नै बेनि फर्मखौ लानानै लाबानो जाबाय सोरबा लाहोनोबा बाकासखौ दे बाबा आखायालाय मा इदि जालायनांगौ मा इदि जालायनांगौ थाद मुगै सुगै ओमफ्राय जोंनाबो दाख्लै अखाजों बांखाजों नै मोसौ मासे उदै बुंगुलायगोन आरोना फैलाय बाबा सानजों नैबेखौ ओइथिं दोनहैनो जोंहा आल्ला मिस्ट्रिनि खदालबो दंखायो बेजोंनो एसे दानखु दानखा खालामनां जि मोस्रोमै बेदर जाग्रा मोस्रोमा बेसो दङ आरोना दांदावनो गिखादां बालायाव ओरैबादि मोस्रोम फैबा फै ओरैनोबा मालाबा भिडिअ बानायनाय मा बानायनाय बेकग्राउन्डफ्रानो आंना एकदम जाब्राब्रा नुजाखाथारो मानो होनबा एसे जाब्रायानो जानानै दंखायो नालाय ओंखायनो फिसालाखौ लोगो लादों आङो गुगु गागानो
गरमाथ' बिराद गरम आरोना उफाय गैया माथो खालामनो ओमफ्राय लोगोसेनो हाग्राखौ एसे दांबाय ओमफ्राय खदालखौ एसे सिगाङाव दांदोंमोन आङो बाट मा खालामनो खदालानो लोथो लोथोसो आरोना माने गगोनसो लोहो मावलायनायसो एसे सनबानो गगोन ओमफ्राय बुस्थुआ बाला नालाय फुनायावबो इसिबां माने एसे ब्रुद ब्रुद जादों आरोना एफा एफा लानानै फुयोबा बे माने हाग्राया बारा फुरानानै नङा ओंखायनो रोदाया एथबां माबानो हाथ'वाखै आरोना एसे गयो गनाया ओमफ्राय फिसालाखौबो लोगो लाबाय आङो थाथोंहाय एसे साजा होनांगौ साजाथ' नङा बायो बिसोरो खिन्थु नै दा बेस्रा गावबो बायाखै आरोना आंबो फुगोन दे होनना बुंदों आरो ओमफ्राय ओंखायनो बिमा फिसा साजों एसे लागायबाय आरो सनाफोर ना जेराव थायो बेयावनो फुनानै लायाबालाय साफा खालामनानै थायाबालाय माथो उफायबाव निजा न'बाथ' आरो सख सखा लागौमोन दा ओमफ्राय मालाबा गोसोफ्रा बोरैबाबो मोनलायलाङो आरोना है था मिथिबाय थायो आं होननानै सानफ्रांनानै लाङो आरोना ओमफ्राय नायनानैबो थानो सुखुवा ओंखायनो एकदम एसे बेफोरबायदि खामानि मावनो मोनफेराना जों एसे फुला फुलि लागानोसै आं नैबे बरहाखौ साफा खालामसै आरोना दाख्लैसो बेखौ सिमेन्ट होबासो बे बालाया खोनायमोन दानो नालाय अबस्था खाराब हास जाथ'बायहाय अलसि जानाय खामानि इखिनियावनो गुगागा मेंलायबाय आरोना गंनानै मावनाय नालाय बालाखा एसे गुरै ओमफ्राय अबेबा रोदा बरहाया गोरा आरोना ओमफ्राय मा होनो रानबाथाय माबानोसै लांसै बेथिजाय दा लांला आङो नांगौबा माखासे एसे देरबावबाथाय फुनोसैलै आरोना बाद दे बेखिनिखौबा नों फुवा आं फुवा जाबाय थाबा बेसेबां ग्रोम ग्रोम जालांगोन ओंखायनो नायनो हाया नुनो हाया ब्रुं आब्रुं होबाय आं एसे ओमफ्राय एफाजोंनो दाखोर दाला सावस्रांखाबाय बारा समाय गैला मानसिफ्रा जायखारनो हासिगौ नालाय एसे साफ साफाय खालामखाबाय आङो उननिया उननि खोथासै आंहा आंजों दाखोर दाला जानायफोरखौ सावस्रांखाबाय आरोना हाखरखौनो सावजोब्बाय माने आङो साफानो मेंगुलायबाय बेखिनियावनो ओमफ्राय नैबे खन्द'से भिडिअ'आ जाहैबाय मा आंना दालाय आङो बिनि सिगाङावहाय थास' बिबारजों दाउ बयलार मैथा संनानै जानाय देखायाखैमोन सनाफोर जाय नायदों आरोना बे मोनथिगोन ओमफ्राय नै जानो लागाखौ एसे लानो साननानै माने आं सुट खालामदोंमोन आरोना नारा नाथानो ओमफ्राय जानो लादोंबो आङो एकदम दिनै अभेननिफ्रायबा खना गोजौनिफ्राय बथलनि माबाखौ हानलायो आरोना आङो खुरैखौहाय लानो लुबैनानै मिन्थावथावनो दालि सुखुनायाथ' सुखुखाया आंना स्टिलनिखौनो बेस्ट मोनो आङो ओमफ्राय खासनिखौबो एसे हालखा हालखाबा लानो मोजां मोनो हेभिखौ मोजां मोनखाथारा थ' दिनै बथलनियाव लानो लुबैनानै लादों आरोना ओमफ्राय बरिया जानायाथ' जाबाय आङो फिसा सानैखौथ' आं जाहोखांखाबायमोन बेखौ सिगां ब्लग्सआव जाय नायदों बे मिन्थिखासिगोन ओमफ्राय उननिखौ आं माने बिदि जानाय लानो साननानै आङो सुट खालामदोंमोन आरोना ओमफ्य सिगां ब्लग्सआ गोलावद्राय जागोन ना ओंखायनो बेयाव होबाय आङो आरो आं नोंथांमोनजों माबा मोनसे शेयार खालामनो साननानै बेखिनिखौ सुट खालामदों आरोना ओमफ्राय जानायावथ' आं जादोंना सनाफोर फार्स्टआव गुदुं गुदुं साखिनायनायाव आंथ' एसेबो मानाखै होननानै बुंदोंमोनदां खिन्थु उनावहाय जानायाव एसे गारामाखौ एलुनाय मोनगारबायना आङो ओरैनो संनायावबो एसे दाउट जाबाय थाखादोंमोन मैथायाबो खम ओमफ्राय आरो अमा मेजेमबो नङा जाहैबाय ना एसे माने मानसि मोन्दों आरोना आङो मानसि माने मानदोंआनो एसे बुस्थुआ आंना ओरैनोबा मालाबा रावनाव मानाबाबो आंनाव हारसिङावनो मानो खिन्थु दाख्लै अमा जानाया एसेबो मानाखैमोन आरोना अमाजों जानाया खिन्थु नैबे दाउजों जानाया एसे मानबायहाय आंथ' सानबाय आंथ' माथो जेरै दाख्लै संदों बिदिनो संदों आं सानबाय माने एसे बे थास'फ्राबो जागान थास'फ्रा अबेबा मानो अबेबा मायो नामाथाय आं हमनोनो हाला आरोना एबारना नेक्स्टआव मालाबा आङो रुनानै जानोसै आंना लोगोफ्रा आब'मोन बिमामोना सोरबा रुनानै जाहाय रुनानै रुबाबो माने एसेबो माना होननानै बुंदों आरोना थ' नेक्स्टआव आङो रुनानै ट्राइ खालामसै सोरनाफोर फिसालाया मबाइल नेगासिनो आरोना ओमफ्राय मानसुनायनि थाखायनो आङो एफा गरमावबो दै गुदुंसो लोंबाय आरोना ओमफ्राय माबायदि जाखो मबाइला फिल्टाराव बाबा मबाइला बबे फिल्टाराव थुजानो थाखो ये बिउटिफुल लेडिज कौन है आं मिथिया गरमजों थुजाबाय खोमा अ मागो सोर बिलाय थ' स्लिमसिबालाय हाय बेफोरबायदि फट' खेबनानै होबानोथ' सोर मिथिनो जि सुन्दरसो सानगोन खिन्थु खारनो गोसो जागोन आरो मा लानानै खारनो गोसो जागोन आरो मा ना मानसि मोननाया नै गय जानानै होनोसै आंनो बेलेग ओंख्रि जाबा गय मोनाबाबो जायो खिन्थु थास' ओंख्रि जानांगौबा आंनो गय नांथारगौ आरोना आयौ बाबा बिफा गोदान मोनगोनहाय बिदि आखलबा मालदार बिफा गोदान मोनगोन मैं ऐसे ही हूँ सामनेयाव नामा करोड़पतिखौ लानांसिगोन नै बिदिनो मोनगोन आयौ
अट'मेटिक नै मास्कारा फोननाय ओंखारखालायलायबावो आयै मेगनाव ओरै फोननायब्रा बेस्रां आरो आइलाइनार फोननाय ओंखारखायो अ मा ग आं बादि एफा बिउटिफुलखौ लानानै खारनो लुबैया सोर बेलाय सोर हानो आंनि महरजोंलाय आयै थ' बिउटिफुल लेडिसखौ खररपति मोनगौमोन आङो अ मा ग दाबो मोनगोन आङो खररपति हौवा आरोना आयै ओमफ्राय आंनि मावखांनायजों आथिं आखाइ सुनायजों बारा स्रो जा मोजां बारबाय आरोना माने दै गुसुआव बारा मजा एसे थान्दा मोनबाय दुगैथ'ला आङो दुगैनानै बावाखैसोमोन आंना उल्था जादों दुगैनानैसो मावनाय जादों आरोना बुस्थुआ दुगैनानै आधा घन्टासो थायाखै खोमा बिदि खामानि मावनाया आरोना ओमफ्राय गोलोमनायाथ' गोलोमफिनबाय दायो लुस्रनोसैलै आरो आंहा दुगैनाया लिमिट गैखाया खनथामसोआ जाखायो बांसिना खनथाम जाथाराबाबो खननैया जाखाथारो आरोना दा गरम बोथोरावहाय ओमफ्राय आं ब्लगखौबो दोनथ'नोसै आंना ब्लगा बिदिनोसै मा मावखो मा दांखो गथ'जों गथायजों लिलाला बेफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामो नालाय बेनोसै गाज्रि मोननांला आरोना मा जाब्रा टाइपनि ब्लग्स होननानैहाय थ' जायफोर आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच आं बाहेरायावनो दसे बार जानोसै फिसाजोआ दाबो सिखाराखै आरोना दिनै गोदो उन्दुगासिनो दङ